सनितपुर जिल्ला एबसुनि 50थि बोसोरारि जथुमा लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। बोहैथि दाननि 13, 14, 15 आरो 16 खालार खालि सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे जथुमाया जागायबाय। दिनै फुंबिलिनि समाव बायदि बेखेवनाय हाबाफारिजों बे जथुमाया जागायो। बेबादिनो जागायनानै बे जथुमाया सोलिगासिनो दं। सानब्रैनि बे मेहेरगोनां जथुमायावनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोर लानायखौबो मिथिहोदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जथुमा एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ गोग्लैसोनाय ओनसोलाव खुंफुंनो मोननानै जोबोर गोजोननायखौ फोरमायदों बानजाय आफाद आरो सनितपुर जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफ्रा। लोगोसे बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो बे ओनसोलाव जौगानाय लाबोगोन होननानैबो खौरांनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनांदि बे जथुमानि जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो मन्त्रि अशोक सिंहाल आरो बिटिआरनि गुबुन गुबुन मावफुं सोद्रोमाफ्रा बाहागो लाफैनायखौबो मिथिहोदों। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरारि जथुमा लोगोसेयैनो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो राङापारा डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 45थि बोसोरारि जथुमा। बे जथुमानि हाबाफारिया दिनै 13 डिसेम्बर। बेयो फुंनि समाव बेखेवनाय हाबाफारिया जोबजोब्बाय। दिनै दख'रा आफादनि हाबाफारि दङ। गाबोननिफ्राय जिल्ला आफादनि हाबाफारिया जागोन। फुंनि 9 रिंगानिफ्रायनो DWC जाजेननायनि उनाव गुबुन गुबुन हाबाफारि दङ। दा बे हाबाफारियाव गुबैयै जोङो 15 अक्ट'आव जोङो बारग' दैदेनगिरिफोरखौ बरायनाय थामहिनबा जों गल्डेन जुबलि सेलेब्रेसनखौ लानाय जादों। दा बेवहाय गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि बिथाङा बाहागो लाफैगोन। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि, आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसन्न बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन जर'खा आलासि महरै। आसामनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि उनाव गेवलां मेलखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। आसामनि मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा बाहागो लाफैगोन। पद्मा हाजरिका बिथाङा बाहागो लाफैगोन आरो राङापारा समस्तिनि MLA मानिजाथाव कृष्ण कमल तान्ति बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसेनो हांख्रायजानाय आलासि महरै जोङो ISDO DC बिथांमोनखौ लिंजोबनाय जादों आरो बिटिआरनि EMCL बिथांमोनखौबो जों लिंनाय जादों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो लिंनाय जादों। दा आसा खालामदों बयबो बाहागो लाफैगोन, जोंनो खोथा होदों। आं खावलायनो नागिरदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जाहाथे बे दिनैनिफ्राय जागायनानै सानब्रैनि हाबाफारि दा बेवहाय जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ जाफुंसार खालामफैयो आं खावलायनाय जाबाय। दासिम हाबाफारियाथ' फ्राय जोब्बाय। गल्डेन जुबलि हिसाबै जेबायदि साखाफारा जानांगौ बियो जोबजोब्बाय। बानजा आफादा बेखौ रेडि खालामजोब्बाय। दिनै रेडि खालामनायनि उनाव जों बेखौ फ्राय बेखेवबायानो। हाबाफारिया जागायजेनबाय। दा बेवहाय खुनु थालांनाय गैला। नोंथांमोनसिम जोंनि बे रायदाव आफादनिफ्राय बरायनाय जाबाय। जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों जे राङापारा हालामनि बे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि जा गेवलां गुवार फोथार, बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गिदिर फसंथाननि जा सनाथि फोरबो बेखौ खुंनो मोननानै जोंनि गासैबो बे खुंनाय लाहार फाहारा जाजोबखाबाय आरो जों रायजो राजाफोरनिफ्राय जेसेबां मोननो गोनां गोबां हेफाजाबफोरखौ मोन्दों। जेरैबायदि अनसुंथाइफोर खामानि मावनायनि बेलायाव रायजोफोरनि गोबां श्रमदान मोन्दों। खालि फाइनान्सियेल जों एसे लोरबां रायजो राजानिफ्राय एसे लेहेम आरो दा माइ हानाय बायदिसिना बोथोर नालाय, थेवबो जों दिनैसिम मिजिंथिदों बे रायजो राजाफोरनि जेसेबां सान्दा बर'नि बिथांमोना थोजासे होफैब्ला जों बे गल्डेन जुबलिखौ जेसेबां जोंगा मागा समायना खालामनो नागिरदों बेखौ जाफुंसारगोनखौ सानदों आरो जोंहा मावनांगौ हाबाफारिया फ्राय जाफुंजोब्बाय होनजायो। जों गासैबो गाहाय हाब्लांनिफ्राय आलासि जिरायसालि नब्लां, गुबै सायनासालि, बिनिफ्राय डिलिगेट्स हल, बिनिफ्राय अपेन मार्केट काम्प, बिनिफ्राय गुबै मेहेरगोनां जों 50थि बोसोर फोरबोनि बा जोंनि बे बर' फरायसा आफाद दुलाराय सनितपुर जिल्लानि जिथुनिखि मार्टेटम इमब्लेम बेखौ जों दिनै बेखेवनो हाबाय, जाफुंजोब्बाय। जास्ट एसे जोङो एगजिबिसनफोराव एसे फिनिसिं खामानि दं, माखासे दखानि गलादारफोर फैगासिनो दङ, ओमफ्राय एसे जों सनस्लोनाय खामानि दं, जाफुंजोबगोन। ओमफ्राय दिनै जिहेथु जोंहा राङापारा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि फार्स्ट हाबाफारियाव डिलिगेट्स दं। गुबै हाबाफारि जिथुनिखि जिल्ला आफादनिया गाबोननिफ्राय 14-15-16 जागायगोन नालाय, गतिके जों निस्सय डिस्ट्रिक्टनि गासैबो आलासिफोरखौ मोजाङै बरायनो थाखाय जिखिनि थाम थिम खालामनांगौ खालामजोबनो हागोनखौ सानदों आरो थारैनो जोङो जोबोद खाफाल गोनां होननांगोन दि
बे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालि जेरावहाय जों साहा राङापारानि मोनसे गोग्लैसोनाय एरिया होनना बुङो बिथिंजाय साहाथिं हाजो भालुकफों नांजाबना दं गतिके बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि गोबां बिथिङावनो बे गोग्लैसोनाय एरिया बेनिखायनो बे गल्डेन जुबलि बायदिखौ जों बे खुंनो मोननानै जिहेथु बेहाय जोंहा गोबां आलासिफोर फैगोन आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा सार लोगोसे जोंहा बिथिंनो अशोक सिंघाल MLA फैगोन पद्म हाजरिका फैगोन बिदिनो डिसिनिफ्राय हमनानै गोबां आलासिफोर फैगोन गतिके बिथांमोननि नोजोराव जोङो बे जोंनि एरियानि डेभेलपमेन्टखौ देखायनो हानायजों लोगोसे बे खुंफुंनायाव जों फैबाय थानाय समफोराव जोंनि एरियाखौ माने माबा मोनसे जौगाहोनो हागोन बेखौ जों सानदों आरो मा नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।